anniversary, happy anniversary, happy anniversary. Happy anniversary, happy anniversary, happy anniversary. संजेनबाय नै गायो संग्राफ्रा बायनासो लाबोदों खिन्थु संग्राफ्रा गासिबो बायनासो लाबोजोबनाय बिसोरो मोनाखैलै दासो संजेनखादोंब्रा गरम है बेटा उधर लग जाएगा वाव डेकोरेशन खालामदों गाइस दायो नै बर्थमान नायलांबाय थादो ब्लगखौ दिनैनि ब्लगखौ मा खालामो भाभी जी है इधर तानिया मैडम है उधर देखो किसका आपका है वहाँ पे मिलन टोरेन हवा मारो हवा मारो बेटा संग्राफ्रा आदा खनसेबो लादो ओ गाइस रेडी खालामगासिनो दायो नै एकदम ये साइड में ऊपर वाव बानायगासिनो नै दायो एक है ना तो थोड़ा एक कलर थोड़ा सेम होगा क्योंकि ये कलर वो कलर थोड़ा डेमेज बियो एसे जायो ब्लेड टिप स्टाबा जागोन दां सो गाइस आङो दुगैखां लोबखां फैबाय रेडी जानानै बे जोंनि सेकेन्ड एनिभार्सारिनि पार्टी ब्लगखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना अननानै जोबजासिम बेनो आंनि एनिभार्सारिनि ब्लगा गया है इधर देखो क्यों नहीं हो रहा है हाय हैप्पी एनिवर्सरी थैंक यू नहीं जाबाय नै दं ओरैजाय मिलन कुमार ओरै साजायगासिनो वाव बहुत ভাল লাগিছে মিলন এতিয়া বঢ়িয়া লাগিছে এতিয়া वाह बढ़िया लगी पूरा ये देखो क्या कर रहा है बेचारी अकेले अकेले क्या करे नायलांबाय था गाइस भिडिअखौ हरनानै जोबजासिम स्किप खालामना आरो दायो रावबो फैथायाखै जों रेडि जाना थाखाबाय आरो थारमाने My heartfelt gratitude is thank you very much. Moreover, invited guests on behalf of Brother Francis and Mirola, I would like to welcome and thank you very much. This small, it is not a missing order. I'm just only still in the brother and friend of something. Right? आं बांद्रायबो बुंनो रोङा जाखिनि हायो बेखौनो बुंनोसै एसेबां बांद्राय आंनाव बुंनानै हानायसेबां आंखौ दिनै बेयाव नैथि बोसोरारि हाबाफारियाव सापर्ट खालामफैदों बेनिखायनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा बाख्नायनाय आरो साबायखर बयनिसिमबो आंखौ दान्दिसे समखौबाबो गारनानै आंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय गोजोननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहर गोसो गोरबोनिफ्राय Obrazek Bisano, this is Kate, as an exhortation, there is Kusamantai, between the couple to do the Cesare, it is, I need to do a prayer, Iya, bumbu bakso. एनिभार्सारियाबो खनजायो हेपि एनिभार्सारि होननानै देखि बार्थडे बायदि खनजायोबो मिलन
Tingin chip है लेकिन ये सॉन्ग लगा जल्दी Ini tamai sih. Happy anniversary. Happy birthday to you. Happy anniversary to you. Tin thầy kìa. Câu ra với kia. Đang buồn. Masa? Lại nó tới cùng với ta xin thì bạn sẽ được vui nhiều. रखा था ना पहले अभी Tinggal apa dia Fungbai? Biar tasty. Gede goथाव. Di boruan बानायनायनि लेखा ngapa? औ बेलायाव नै बानायग्रा बैयाव दं नै सासे ओमफ्राय सासे मुथो नै दे बानायग्राफ्रा ले लो इधर वो जाजोब्बाय हनै बे उनाव जाजोब्बाय दा मोनजोब्बाय दा मोनबाय में मेरा हाथ ना लग जाए जाओ वॉश करो मैं तो फोन में दो हाँ मोबाइल चोरा रख दो उसे करो इसे हाथ नीचे करो मोबाइल रखो ना क्या देख रहा है मोबाइल के तो नहीं वाले क्रिया दे टिश्यू है उधर दिन जासे भी सालाया इधर जाना है ना भैया उधर भी बबे हिन्जाव गोदान नालाय बेलाय नुबाय नुबाय रायजोफोर हिन्जाव गोदाना बेनो फार्स्ट टाइम हाबा ना नों मा होनो ने हौवा गोदाना ओरैहाय नै वीडियो ने फोटो है पहला जो लिया ना हाय से हाय कौन से बोले आप ही बोलो आए हाँ नहीं देखने वाले बोलता है हाय मैं तो ऑलरेडी बोल चुका हुआ आ है रही है नींद नींद आ रहे थक गई मैं केक खा खा के थक गई हाँ बोलो डायलॉग दो डायलॉग आता नहीं क्यों कुछ पता नहीं आना तो चाहिए इसको आता है इसको दीदी बहन दोनों देखो अगर देखना चाहोगे तो वो चला गया एनर्जी हाँ खाना देने से आएगा बोला चैनल सब्सक्राइब कर लो ना भाई माले इतना एनर्जी किसी को होता है क्या ओह निमी के लेकर आशो लैम्बोर्गिनी है एक लैम्बोर्गिनी चुरा लो इसकी
Đi जाना हो मा जादों माबा मोनजाग्रा दाउ माबा मोनजाबायलै बे दाउ हारासे दाउ अमानि दा दाउआ माथो बायदिसो नुदों जाना हो दे सार दे थेंकिउसै दे दासो संखोना नामफ्रा नार्जारिसो माखासेया नेगासिनो ओरैहाय नै जायाखै दा जागोन बिसोरो हौवा गोदाना बेरायबाय हैदोंसो दहायनो नुखादों हिनजाव गोदान हौवा गोदान थगायदों थगायनो नागिरदों औ केमेरा माने एनिभार्सारि गैरोङालै Media feder media. Dali sobai mix. mix गोथाव दा आस्ति जादे लाजिनाङा हाजासे जा लाजिनायाव गैया सार लाजिनाया दे Lajiban kalau laji. बेखौथ' आरोबाव दा लाजिबावसो Betul ada laji semua sah. नायखेब्ला आं बांसिन लायोसो भिडिअखौबो मोखां फांथेनाय नायखेनाय थफिया होथेबायब्रा थै दा नै ओंखाम रानग्राया दे जाबाय था दे नोंहा उदालगुरि लागो बिलाइबो उदालगुरि बे उदालगुरि ना बैबो उदालगुरि बिदि होननानैलाय माहाय होननानै माहाय जानो नाङा बुरजा जानांगौ औ लाजिनाङा नोंबा जेन उदालगुरिनि खाबालाय आंलाय लोंखागोन ना औ ना जानोसै नोंबो बाजैयाबो दे जादों दे बेखौबा मोजां दे चल नी होना बाय गुड नाइट बाय सर धनिया बसो दं नै साबे नांगौ आंनो दे गुड नाइट दे थैंक यू सर ओंखाम जाग्रा साब्रैनि जायगा दंबावनो माथो साब्रैनि जायगा दंबावो सोर जायो थांगासिनो जासोनो हाबफैदो जाहैदो
साब्रैनिल' जायगाया ओंखाम जानाया साब्रैनि जायगाल' नै भेजिटेबोल' जादों ना मासे ना ना दं दे फंबाय जानांगौ जोंहा हनै गोलैथारनायसैमोनलै एसे बावलादो दैया गोलैथारनोसैमोन माथो रंथ' बासिसे दे जाना हो बे जोंहा बेंगल जाने बेंगल खाथि दे जाना हो फंबाय बेयावसो नाजावबाय ओमफ्राय सिङाव ओंखाम जाबायना ओंखायनो देखो इधर वीडियो बनाने के लिए मैं आपको पूछ रही थी कि आपको दाल पानी देने की जगह में दाल क्यों दिया? मैं उधर ही लेने के लिए बोल रहा हूँ यहाँ ये पहले देखो इस तरफ भी बना रहा है देखो लास्ट अभी हैप्पी एनिवर्सरी के लिए एंडिंग टाइम पता नहीं और कब मिलेगा खाने के लिए तब तक भूखे रहेंगे तब तक भूखे रहेंगे क्या बोल रही है पता है? अब पता नहीं और कब मिलेगा खाने को फिर से वेटिंग में रहना पड़ेगा भूखा रहना पड़ेगा चलो मैं भी खाते हूँ खाती हूँ खाता हूँ चलेंगे सब भी चलता है हमारा लिए ना वीडियो में सही बात नहीं बोलना चाहिए हाँ क्या है वो कभी सीखना अभी शुरू करेंगे ये देखो मछली के चेहरे पोर्क तो नहीं लिया मैं ये लिया आपने पोर्क नहीं लिया मैंने पोर्क ये लिया है आसामी और हमारे पास है चटनी और दाल और राइस और हमारे पास सैलेड पहले बार मिला इधर देखो कैसे बट मैं सैलेड नहीं खाऊंगी मेरा पेट भर गया सैलेड से चलो एंजॉय मैं बताने